Cakra songgok to bisa kenal lagi. Ini lama lamtreng agul ini simi himi femane jod to ciri tiprasaro sini jod to hani busaro jod to je parisa nini thaiju mo thaisa panangthang sosa thaisa panangthang nini hok khai nanuni saman bori chuk hok khai dina 100 টাকা জিনানে বেলাই কষ্ট হাসু কত বরফ ফানংথং দিনে 100 টাকা জিনাই ফানো 500 হাজার মাইকে রাং পয়সা সুবালাইকা ও সুবা মানে एक्चुअली अब आना सुबा मनी है सिनी तिप्रासा yok sana ne bagai je coba yok na ni musung mani tiprasa ro o musung mani je chat yok mung a musung mung se jotno coba la yete সমর্থন খেলে গেছে ও জায়গাবো जों अमन आं सारनो मुसुंगो जों जत्तनि बागै सिनि हा 75 बছर सिनि हा बयनिया फाव जों बयबाय तुजन जागाय बयनि तलामा थंखा तामो हक खायजानाय तामो बेबसा खायनाय बेबसा खायबो आगुलिबो चिकन मिकन मै खतं फालमानि पर्यन्त बयबाय लाथिरे जागो निनि आगुली रगो आमासा रगो जेकुनो थायो तेलियामराव फानोथोन बेबसा कतार तो जों मन माखाया जों चाकरि खायबो बयनि तला सिकिरिबै मा दंगो सिनि निजेनि डिसिसन नायमि अफिसार कतार ngैबो क गोबां साके सुकुराम देबर माहायकेसो बुथार जागो बरनि क खनाय तंफानसे बिश्वजित देबर माहायकेसो अबताम सैखामो पानी सागर साल कथां कथांसे तबै बुथार जागो कुनो बिचार करे सिनि अधिकार निबाङै हिमै फाइमानि मियाफ्रा पानी सागर थमानिसे पानी सागर मियाफ्रा बुमथाय तं पेरो किन्तु आं किरियाइसे ब्र बुम पेरो माबाय आं किरिया बरकसे किरि खाइसे जारा दुर्बल जारा किरिजांनाय बरकसे आतंकवादीनि साहारा नाव हाइसे बरक तानि बाङै आतंकवादीनि साहारा नाय मियाफ्रा बुममा पेरखा तान सिगिरिना नांखा बर किरिजागो जे अ हावसजों अबैधभावे तंखायमानि जों सालसारि क्लाइदो हजारना होनाय बरक साक साकनो जों बांलादेशनि प्रमाण रमासखौलाय मियाफ्राने जे बुम पेरमान बिसिंखै हाइपान सेंकिरिया आरो निसमिनि हिमै फायो थांनाय दिल्ली जरा फियाबा दिल्ली जरा हिमै थांगै बस जरा तै साक्सेस मै इया आबत ईश्वर सिबि साइबनाय दंने किन्तु जय अंथं अंगियाथों खरकसा तिप्रासा अंगै आंगानि दायित्वनो पालन खायो तांगै आमानि कारणंखा ताइसिंफ्रा आं साका जत जागानो जों बयनि तलाव सबसे कतर्क अंके गणतन्त्रके राजनीतिक राजनेता न हिनो राजनीतिक राजनेता पर्यन्त जों बयनि तलाव जों जेकुनो राजनीतिक दल खायथों गुबुननि दफानि तलाव से राजनीति मा खायो जों आन्चलिक दल खायबो जों गुबुननि दफानि तलाव से आ दल खायनाय जों मा दं जेमन तिनि अरनो फाइस फाइका सिनि बरम गोनां एम दङ रुनाल देबरमा एम सिनि बरम गोनां हानि मन्त्रि दङ सिनि आता बरम दन्दिया तेबो गोबां मामियाफ्रा एमएलए रं खालिका सिनि बरम गोनां एमडीसी दङ दा गणेश तेबो गोबां बरम खायबाय बरम आन्चलिक दल राजनीति खाय जाति दफानि कक सानानि बागै बुबाग्रानो लगरि खायपानो बरक बखरक नैमेयाखौ कारण हानि बखरं खा मुख्यमंत्री से मुख्यमंत्री बयनि दफानि बरक सिनि दफानि बरक गया बरक बयनि तला से मा दङ बयनि तला से राजनीति मा खायो बयनि तला राजनीति खायमा बागै जों निजेनि ककनो सामा बागै एडिसिओ थिक मते रां रहर जायगा जों थुङै थुङै जाबो सागबाय सागवालायनो जा आर सिनि जारा बनि लगे तंगैनाय जों बीजेपी सीपीएम कांग्रेस जेकुनो राजनीतिक दल खायबो जों बखरक नैमेया बनि कक बैसो मा सलो मंत्री फानों तंथ मुख्यमंत्री तंगैमेया मुख्यमंत्री कोनो कारणे जदि रोखांगाके यग यांगै आफरबो बनि कक बैसो मा सलनाय हेके सकगै सेरजागनाय महायके जों राजनीतिक खायबो जों बखरक नैमालिया बनि तलमा दं अमनि बिसिंतै जों सायमानो जे जोंनि भबिष्यत खात्राव दं जोंनि भबिष्यत बसाबतिनि भबिष्यत खात्राव दङ
जों राजनीतिक फानो खायसे थं मैखो थं फालसानाय हक खायनाय फानोंसो थं जों जत्त बर'नो गोनांथिके बिख्रातिफ्रा सरक दुनियानि बर' रखायनो जोंबो बोसाबोतैनो हामजाखैनो बोसाबोतैनि बागै रां आजेलायो बोसाबोतैनो लेखा फोरोंलायो बोसाबोतैनि बागै नक पाका बिल्डिं तांनानै चेष्टा खायो रां खातेलायो जागा आजेलायो जागा रखा खालामनाय बोसाबोतैनो रिगलांनो होनो पियाबा नैनि अ जे खातिजाक हा निनि बोसाबोतै बुक मा खायग्लाक ताखै दंगाके निनि अ जे सनाम कलांमा नक अ नक सालसा सेगै ना जागानो नोंनि बोसाना हामजाखै दान कलांफानो बयसे आबा सेगै दंखायो निनि अ जे खातै कलांजाक रां कष्ट मस्त खाजे माने आबा बयनि बरकसे फायै सेगै साफायो ठीक जेबाबे सिनि से सिगां सिनि नाना थागु संसिनि बागै मफनै कलां माने अ जे पानी सागर अ जे धर्मनगर কৈলাসহর আগরতলা उदयपुर आमबासा सिनि बागै से मफनै कलां माने सिनि हा मांसे सिनि बरकनि बुमुङै मांसे आ जागारक पियाबा आबो सेगै ना जाखासों बुक मा खेलिया सनिबो अ जे हासुगो जों कामां कामां